हानाय जाया जोङो मेचिनजों हानाय जायो अहाबाय उदै बुंबाय होनदों उदै बुबाय ओमफ्राय दिनै सेखादो हानायखौ जानोसै जोङो रोमोनाय लुगैदों दिनै ओरैबायदि गोथाव जागोन जासो जागोन नों दिनै खामहायानो दा मेंलायलायगोन हायै जोङो हाख'लायनो हालादा जाबाय नै इलेमा सिस्टेमि हादार राखावसेयालाय आंबो हानो र' एम्फौ जागोन दिनै ने मालाय फिसा हादों एम्फौ जागोनलै रोमोनायसोलियो नों दा सान्दुं नांनानै दंहैयो आं होलायखौ एन्जार गोदैखा थाइजौआ जोंनिया नोंना आरो खाथियाव हैनायलाय मा होनबाय थायो सोरलाय माथो लायो नोंलाय मेगन सादों ग्राग्रानो जाग्रोनाय मौलुद दालाना बिसुआ मौलुद दालाबाय हामा रायख'यो जोंना सासेया जाग्रोनाय लाखुया हामा गुवार खाख्ला अमा बायदि खाख्ला जाखायो बारलायनानै खुदैफ्रा सिरिगोन कर'ना बोथोराव होनदो इसका है वीडियो बना रहा है मुझसे बन गया यूट्यूबर्स हो गया रे बारा हालने खिथुथिनि हालाने मा गोथाव सामारगोन दिनै राबायना बे बिदि माबा आथाव गैबांला दिनै जानाय हेन मोनसिगोन मा जोंहर दाबरा आया बावा दस थाइन्दों माबा लेबनो र' लेबलायनोसै दिनै दा मा ओंख्रि जाखानांगौ अखादोंबाबो कर'ना होथारनायनिब्रा जोंनि आइफोरखौ जोंफोरखौ कर'ना जानाय हालि थाइजौनि गोखैदोनो खारगोन जों कर'नाखौ हायेगा हम लोग इसको जाबाय हायदो जानोसै दे इखौ हाबाय थानाङालै दा आलुबो जानो थिनदों जानोसै जों बाय दोनथ'नोसै दे दुर्गा नै जाजोब्बाय